जोंहाय खाना दोनजानाय मासे सैमा सिकिउरिटि माने मासे सासे माहाजोनजों खाना दोनजानाय मासे सैमा सिखाव नेग्रा सिखाव नेग्रा जेसेबांनाखि सिकिउरिटि मावनानै न'खर फोथांग्रा एबा गोबाङानो दुखु खस्थ' मावनानै न'खरखौ सिकिउरिटि मावनानैब्लाबो न'खरखौ फोथांगासिनो दङ नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों आङो निमाहा बिनाय जाबाय नोंथांमोना आंखौ गावनिनो सासे बिदा फंबाय होननानै निमाहा होयोब्लानो जाबाय जोंहा दासो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुखाबाय जानो हागौ जोंहा मिनिया ब्रादारा जोंहा निमाहा बिफिनबाय दै दाख्लैबावै जोंहा सिकिउरिटि गार्ड थाग्राफ्रा सैमासो होननाय मोनसे भिडिअ बानायफ्लांदोंमोन बियो माखासे जोंहा बेयाव बियो हारा गैयि सालायखौ माने फिदिंनानै बुंफ्लांदोंमोन आरोना बिनिफ्राय दा गावनो क्लियार जाबाय निमाहा बिबाय नोंसोरबो बयबो निमाहा होबानो जाबाय मालाबा समाव गोरोन्थिया जाखायो नाथाय बिनि बुंनाय लाइना जायाखैमोन गोसोआव नांदोंमोन गोबां मानसियानो बिनिफ्राय पाब्लिकफ्रा कमेन्ट खालामदोंमोन दाबो आंनाव कमेन्ट गोबां दंफैयो दै बिनि थाखायनो आङो बिनि भिडिअ क्लिपखौ लानानै बेयाव आं ससे भिडिअखौ बानायनानै होफिनबावबाय क्लियार जानायनि गासैबो मिथिजोबनायनि दा बयबो निमाहा होबानो जाबाय जोंहा समाव बेफोरबायदिनो जाफ्लाङो बयहाबो नाथाय गावनि दाय होनानै बिथाङा गावनो क्लियार खालामना लाबाय आरो गावनो बेयाव निमाहा बिफिनबाय बिनि थाखायनो बयबो निमाहा होबानो जाबाय आरोना आं बेखौनो नोंथांमोननो लाबोदोंमोन आं नोंथांमोननो आरो बेखौनो भिडिअ क्लिपखौ होनानै होबावगोन बियो माबायदि निमाहा बिफिनगोन नोंथांमोना नायफिनबानो जाबाय आरो बिनि चेनेलाव थांनानै नोंसोरबो नायनो हागोन फुल भिडिअखौ आं दा नोंथांमोननो ससेल' होनानै होदो अके लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा समाव बेफोरबायदिनो जाफ्लाङो दै मालाबा समाव बेफोरबायदिनो जोंहा माखासे खोथाफोरखौ बुंफ्लाङो बिनिफ्राय गावबागाव सानै हयै एसे ससियेल मिडियाआव बुङोबा मोजां जायो दानि समाव जोंहा बेफोरबायदिनो एसे दाय मोनबानो जोंहा भाइरेल बायदिसिना जाखायो बेफोरबायदिनो जोंहा गोबां मानसिफ्रानो हमथानो हाखाया आरोना बयनावबो जोंहा मोनसे आइडि एकाउन्ट खुलिनाय थायो नालाय बयबो जोंहा बेफोरबायदिनो भिडिअफोरबाबो कल रेकर्डबाबो आपल'ड खालामनानै होयो बिनि थाखायनो बयबो मोजाङै सांग्राङै ससियेल मिडियाआव जायफ्रा ओंखारदों नोंसोरो एसे मोजाङै नोंसोरो ओंखारबानो जाबाय आरो दा मिनिया ब्रादारा जोंहा बेयाव पबित्र बर'खौसो होनदोंमोन बिनि सायाव बियो फंनैसो बुंनाय दङ आं नोंथांमोननो खोन्थालांनि बिनिफ्राय बियो निमाहा बिबाय नोंसोरबो बयबो निमाहा होबानो जाबाय अके लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय जिनाखि पबित्र बसुमतारी जोङो बेखौहाय बुंनाय जादोंमोन बे भिडिअखौ आङो गुबुननि सासे लोगोनि चेनेलावहाय बुंनाय जादोंमोन लोगोफोरना दा सासे लोगोआ आंनावहाय सोंनायलाय आङो बिनि चेनेलावहाय बुंनानै होनाय जादोंमोन दा मोनसे खोथाया बेनो जादों जाहैबाय मा जाय पबित्र बसुमतारीया सिकिउरिटि थायो नै बै बिथांनि थाखाय दिनै मोनसे आब' फैसालिनि न'खरा दिनै गावस्रानानै दङ दासिमावबो सलुसन जायाखै बै जायनाखि थगायनानै लिंहरग्रा पबित्र बसुमतारी जोङो नै बेखौहाय लानानैहाय भिडिअ खालामनाय जादोंमोन आरोखि ना दा बिनि गेजेरावहाय माखासे बिथांमोना सिकिउरिटि माने मासे सैमा होननायावहाय माने आंखौ दुखु मोनदों गाज्रि मोनदों थिग आंबो बेखौहाय दिनै गनायनानै लादों जाय बिथांमोना आंखौ निमाहा बिनो थिनहरदों आङो निमाहा बिनाय जाबाय नोंथांमोना आंखौ बर'नि सासे जोंनिनो बिदा फंबाय होननानै निमाहा होयोब्लानो जाबाय बे गोरोन्थिनि थाखाय रायजो राजा गासैबो एबा जेसेबांनाखि जोंनि सिकिउरिटि थाहैदों नोंथांमोनावहाय ओरैबायदि बे खोथा फंसेया नांहैदों बेनिखायनो जाय सिकिउरिटि थाग्रा फंबाय आंनिनो फंबाय बिदाफोर एबा बिफा स्वरुप बिफाजों समानबो बिथांमोना गोबांथार बेबायदिनो गाव गावनि उदैनि थाखाय सिकिउरिटि थानानैब्लाबो न'खरखौ फोथांगासिनो दङ नंगौ थिग गोबाङानो सोरबा सासेया जानो हागौ सोरबा पबित्रआ जानो हागौ खिन्थु गोबाङानो नङा दा जोङो बुंदोंमोन जाहैबाय पबित्रखौ दा नांदों जाहैबाय गथै सिकिउरिटिनाव दा बेनिखायनो आङो जेसेबांनाखि सिकिउरिटि थाग्रा आंनिनो बिदा फंबायफोर दङ आं बेनाव आंनि गोसो गोथारै आङो निमाहा बिनाय जाबाय आंनि बे खोथा फंसे बुंनायनि थाखाय गेरेन्थिखौ आङो नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय दिनै जाय बिथांमोना आंखौ कमेन्टनि गेजेरजों बा गाव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय बे बाथ्राखौहाय बुंबाय गोबाङानो बुंदों दा बेखौ लानानै आङो मोजां मोनदों नोंथांमोननि बुंहरनायाव जे आङो माबा मोनसे बिसय बुंथावै बाथ्राखौबो बुङोब्ला दे मा जागोन बेखौहाय आङो सानाखैमोन दा नोंथांमोना आंखौहाय सिरि मोनहोदों
नोंथांमोना बेनि गेजेरजों बे चेनेलनि गेजेरजों माखासे बेखौ बुङोब्ला मा जागोन बेखौ आं जे मिथिया आं बुंबाय बिनि थाखायहाय दिनै आङो जे बेखौहाय दिनै बे बाथ्राया बुंथावा होननानै नोंथांमोना आंखौहाय माने ट्रेनिं होनाय बायदि मोनदों आरोखि आङो ना दा आङो नोंथांमोननि बुंनायखौ आङो गाज्रि मोनाखै दा आंनि माखासे बे मिस्टेक जादों बेखौबो आङो गनायनानै लायो जे सिकिउरिटि थानायानो मासे सैमा होननानै बे बुंनायावहाय माने गोबांथार बेबायदिनो जानानै थांदों आरोखि ना बेनिखायनो आङो गोसो गोथारै आङो निमाहा बियो ना बारे बारे आङो निमाहा बियो जाय बिदा फंबायफ्रा गाव गावनि न'खरखौ गारनानै गोजान देश बिदेशआव सिकिउरिटि थानानै सोरबाया माबा मोनसे खामानि मावनानै जानांगासिनो दङ न'खर फोथांदों नोंगौ थिग सोरबा पबित्रआ जानो हागौ गोबाङा नङा बेखौ आंबो बुजिगौ सोरबा पबित्रआ थगायनानै सोरबा हिन्जावजों माबा मोनसे जानो हागौ खिन्थु सोरबा सासेया नङा गोबाङानो नङा ना बेबायदि थायो बेनिखायनो आङो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो निमाहा बियो जेसेबांनाखि सिकिउरिटि थाग्रा फंबाय बिदाफोर दङ बिसिनावहाय आङो दिनै निमाहा बिबाय